जाय जिथु साइकोल'जि बेनो उइकनो जोंनि सान्थौफोरानो दुरबल आरो जोंनि मावथांखिफोरानो जोबोद लोरबां आरो अलसिया होनना बुंदों। दा बे मोननैया जोंनि थाखाय धोरोमाव जों राफोदाय नङैनि थाखाय बे मोननैया जों अलसिया जाना दङ। जोंनि सान्थौफोरा थौले आरो जोंनि खामानि मावनायफ्रा आसखान्दा। धोरोमाव जोङो धोरोमनि गासै सान्थौफोरखौ रोखायै मोनथिनो थाखाय आरो जोङो इसोर फोथायनाय गैयिनि थाखाय जोङो बांसिन मोदाय नागिरनायनि थाखाय जों बर' समाजनि गेजेराव दिनैबो जोङो धन सम्पद आरो जोंनि गेजेराव दाबो सोलोंथाइनि हारा खमैनो दङ। आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे जौस्राङाव जों जा माने फरायनायनि थाखाय बिथांमोनखौ जा बरायदों। दा बे बरायनायाव जोंनि थाखाय गोबां दुगाथाव। नाथाय जों साफ्रोमबो बिमा बिफाया बेबायदि गथ'फोरखौ खालामनो हागोन ना हाया? बिथांमोना जानो हागौ गावसोरा नाजानायनि गेजेरजों फरायदों, नाथाय बिमा बिफाया जानो हागौ बेसेबां होआखैबो जानो हागौ। बांसिन दिनै फरायनायफ्रा गथ' गथायफ्रा गाव बुजिनानै फरायगासिनो दङ। दा जाहोना बेनो दिनै आङो बेयाव हाबनानै नायनायाव नुबाय बांसिनानो जोङो बाथौ धोरोमखौ सिब होननानै बयबो सोरबा जरा जरा फोजोंदों, सोरबा मोनथाम फोजोंदों आरो जों गावनि हारिनि जिथु मोनसे बावनाय थिनायनि जे आसार बेखौ दोननानै जों गुबुन हारिनि जिथु बावनाय आसारजों हाबदेरनानै दङ। जोंनि दौरिया बुंबाय थादों जोंनि बाथौआव आलारिखौ बेबायदि फोजोङा, सिगांथिं फोजोङा। रन्जन फंबाया बुंबाय थादों जोंनि आलारिखौ माने जोंनायखौ सिगांथिं होआ, गावनिथिं होयो आरो जों गावनिथिं होनायनि थाखाय जोंहा मोनसे सान्थौ दङ। थार्ड आइ मेडिटेसनाव गोग्लैयो बियो। जों मानो होदों बिथिंगालै? दा बेफोरनि सान्थौफोरखौ जों मोनथियैयाव जों दिनै बेले बेजे जादों। जोङो बाथौखौनो सिबनानै लानानै जोङो मा खालामदों? जों बाथौआ जिथु बाथौ होननाय जों जिथु सभ्यता, बाथौ होननाय जों जिथु सिभिलाइजेसन, बेखौ जों बे बाथौ सिभिलाइजेसनजोंसो फैनाय। जोङो बाथौ होननाय जोङो सान्थौजोंसो फैनानै जोंनि हारिखौ जों मोजां लामाथिं लांनो नागिरदों। दा बाथौ होननाय सान्थौफोरा मा? बे थानसालियाव रोखा रोखा हाबनानै दङ, नाथाय बेयाव हाबना थानाय जों जा गियानफोर, बे गियानफोरखौ जों रावबो नायगिराखै। थांदों सोरबा जोङो मा नागिरदों? बैयाव मोदायखौ मोननो बा सोरबा इसोर मोननो नागिरदों। इसोर मोननो नागिरनांगौ, नाथाय इसोर होननाय सोदोबा बबेजों सरजाबफानानै दङ? इसोर होनना बुंनाय सोदोबा जाबाय गियानजों सरजाबना दङ रायजोफोर। जेसेबां इसोर नागिरगोन सासे मानसिया गियानि जागोन, नाथाय जेसेबां मोदाय नागिरगोन बे सासे मानसि अगियान जागोन। अगियानावसो जायो बियो। आरो जोंनि बर' समाजा बेबायदि अगियानाव मोदाय दावदाय सिबिनानै अगियान जाबोना बर' समाजा मोनसे समाव जोबबोदोंमोन। दिनैनि समावबो जों बिदिनो जोबगोन नामा? दिनैनि समावबो जों दायना दायनि फोथायनानै दिनैनि दिनावबो जों दाबो दायना फोथायनानै जोङो बेजों बे एना एनि जागोन नामा? नाथाय बै बाथौसालिया बुंदों रावखौबो जोंखौ एना एनि जानो होआखै। बियो बिराद मोजां मोजां बाथ्राफोर लिरनानै दोनदों। जायहा गियान दङ बेहा इसोर दङ, जायहा गियान दङ बेहा मानसि दङ, जायहा गियान दङ बेहा धन सम्पद दङ होनना बुंदों। अब्ला जों गियानखौसो लाग्रोनांगोन दायो। दा गियानखौ लानांगौब्ला बेयाव बिराद मोजां मोजां गियान सोनानै गालांदों गोदोनि जोंनि गुरुफ्रा। मोनसे सिब्राय सिब्रिनिफ्राय आहम बोराय इहु बोराय हाफाव बोराय खैरा बोराय बुरि महिला बोराय बोरलि बोराय सं बोराय खैला बोराय आग्रां बोराय जौमोन बोराय हाजो बोराय गंगार बोराय रजं बोराय हासुं बोराय एमाव बोराय माइनाव बोराय। बिथां 18 हालि गुरुफोरा बर' समाजखौ मोनसे आब्रुथि समाज जानो थाखाय जोंनि रावनिफ्राय जोंनि धोरोमनिफ्राय जोंनि मावनाय हाबाफारिनिफ्राय रांखान्थिनिफ्राय राजखान्थिनिफ्राय जों रोखा रोखा बिथांमोना साफ्रोमबो जोंनो फोरोंनानै गालांदों। नाथाय बिथांमोननि फोरोंनाय गालांनायखौ दिनै नेवसिनानै जोङो गुबुन धोरोमनि गासैखौबो जोङो बजबबाय थादों। दिनै बेयाव बाथौ धोरोम होननानै जोङो बयबो खुलुमफैदों, बाथौसालि होननानै खुलुमफैदों। नाथाय जेसेबां बावनाय नुदों एसेबांनो बेयाव मा हाबदों? बाथौ होननानै गावखौ बुंदों, नाथाय जोङो सनातन धर्मनि हिन्दु सभ्यतानि सनातन धर्मनि आर्य समाजनि नेमखान्थिखौ जों बजबनानै बेयाव बांसिन आलारि फोजोंदों। सासेया नागिरफैदों बिशुहुरिया बबेयाव होनना नागिरफैदों। बिशुहुरिनि जारिमिनखौबो मोनथिया जानो हागौ बिथाङा। बिशुहुरिया बिहारनि भगलपुर डिस्ट्रिक्ट शान्तनुपुराव जोनोम जादों। काश्यप मुनिनि फिसाजो बांगाल।
आरो बिथांखौ सिबियो बे बिहारिफोरा आरो बांगालफोरा सिबियो बर'नि थानसालियाव बोरै बिहारि बे बांगालि हिन्जावा जोङो थाफैयो बेयाव दा बेफोर जारिमिन दं बेफोर जारिमिनखौ मोनथिनांगोन ओरै नायगिरब्ला जानाय नंला दा बैयाव बाथौसालियाव मा हाबना दङ नायदो दाना जों गिबियाव गियानखौ लाग्रोनांगोन दा बेयाव गियानसो हाबजोबनानै दङ ओरैबायदि गियान सोनानै गालांदों गोदोनि दिनाव जों लिरनाय गैयाब्लाबो मोनसे बोराय मोनसे बुरैमोना माबायदि गियान सोनानै गालांदों नायदो बेयाव जों बारा जाना बुङो बारा जाम्बा ओरै मोनो ओरैना बुङो खायसे खायसे सोंथि सोङो माहा बाथौआव बोले राजा जालायखो बिलाय होनना बुङो आरो हा दै बार अख्राङा बोरै राजा जाखो होनना बुङो जों बेयाव हा दै बार अख्रांखौ बेयाव जेब्लाबो जों फुजा खालामाखै बेफोर जों इसोरखौ मोननायनि जिथु गुनफोर गियानफोरखौ जों फुजा खालामगासिनो दङ जोङो सासेबो मोदायखौ बेयाव फुजा खालामाखै जों गावनि जि सोलेरखौ जों गावनि गियानफोरखौ गोथों लामाथिं लांनो थाखाय अराय सम जिउ गोलाव थांना थानायनि जि राहाफोर बे राहाफोरनि गियानफोरखौसो जों सोनानै दोनदों दा बेफोरखौ जोङो मोनथिनांगोन जों सावरायलायनांगोन अब्लासो मोनथिगोन जोंथ' नैफोर बिजाबखौ जोंनि मानसिफोरा मालाबाबो फराया बेयाव मा लिरनानै दोनदों नाथाय जों फैबाय बाथौआव जोङो सिबिबाय मोननो लुबैबाय थांबाय नाथाय जोंनि गथ'फोरखौ हमथानोब्ला गासै गियानखौ जों रोंनांगोन बे गथ'फोरनो जों गियानफोरखौ होनांगोन अब्लासो जों साफा साफा गियानि जागोन दा बेयाव बे बाथौसालियाव 12 राजा सोदोबाव राजा सोदोबखौ ओरैबायदि बेयाव थिसननानै दोनदों जाय मानसिया गियान दङ बे मानसियासो राजा जानो हायो दिनैनि नैबे समाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव दिनै बिटिआरखौ दैदेनबाय थादों बिथांनि गियानजों प्रमद बर'आ बिथाङा दैदेनदों दिनै आसाम गभर्नमेन्टखौ दिनै हेमन्त बिश्व शर्माया दैदेनदों माजों दैदेनदों दा बेबायदि बिथांमोना बेसेबांबा गियान गोनां मानसि दा बे गियाननि थाखाय बिथांमोना दिनै राजा जानो हादों अर्थात सासे सीएम जानो हादों दा बैबायदि साफा साफा बयबो बै गियानफोरखौसो जोङो बे गियानि जानानैसो जोङो गावनि जिउखौ गोजोनै दैदेनलांनो थाखाय गावनि न'खरखौ सोरगो बायदि दैदेननो थाखाय जा गियानफोर नांगौ बे गियानखौ बेयाव बे 12 राजायाव सोना दोनदों दा मा नायदों 12 राजाखौ बुंदों हा दै बार अर अख्रां नाथाय हा दै बार अर अख्रांखौ जों बेयाव सिबियाखै बेयाव आलारि बाथि दोंसे फोजोंदों 12 राजा राजा बिखा जायखौ 12 राजा बिखा होनदों बिखौ रांसार होनदों रांसार मिठा हासिं रांसार माने सोरगो अर्थात गोजोन थासारि बेखौ 12 राजाबो होनदों जों सोरगो बायदि थानोब्ला जोंनि न'खरा गोजोन थासारियाव थानोब्ला जों मा मावनांगोन बेयाव बुंदों हा दै बार अर अख्रां बेखौ बाथौ होनना बुंनायनि मेन फिलसफिया जाबाय जोंनि बे गियानफोरखौ बुंदों जेरै हाखौ जों दानब्लाबो सुब्लाबो जि खालामा माने रावखौबो दिनैसिम बियो रायाखै रावखौबो नेवसियाखै जोङो बे हाखौ जेसेबां माने दानफ्लेदों जावफ्लेदों बेसेबां मा खालामदों थेवबो बे बैसुमुथि हाया जोंखौ मा खालामदों फोथांनानै लाखिदों बिनिफ्रायनो दंफां लाइफां रज'दों बिनिफ्राय फिथाइ सामथाइ जादों जों माइ फोदों माइ आबाद खालामनानै जों बिनिफ्राय माइफोरखौ जागासिनो दङ थिग बेबायदिनो जोंनि गियानफोराव जोंनि मावनांगौ हाबायाव जे रावनिबो हेंथा जायै जों बयनिबो मोजांनि हाबासो मावनांगौ होनना बुंदों बयनिबो मोजांनि थाखाय दिनैनि नैबे समाव नाय आं दानियाव नोंथांमोननो बिबुंथि लाखिबाय थादों माइकआव बे माइकआ आं बानायनाय नङा सोरबा सासे मानसिया बानायदों बिथाङा रांबो मोनबाय आरो जोंबो बयबो खोनानायनि थाखाय आं बेयाव बिबुंथि लाखिनो हानाय जाबाय आरो बयबो खोनादों नाथाय नैबे माइकआ स्पिकारा गैयामोनब्ला आं नोंथांमोननो खोनानायहै मोजाङै बुंनो हानाय नङामोन बा सोरबा सासेया गाव माने जिउ खुंनो थाखाय रांबो मोनबाय बे कम्पानिया रांबो मोनबाय आरो जोङो नैथियाव जोङो दायो मोजाङै बिबुंथिफोरखौ खोनासंलायनो हादों बेल' नङा आं दिनै गारियाव फैदों गोबां मानसिया गारि सालायदों गारिखौ माबा मोनसे सोरबा सासे मानसिया सानखांनानै गारिखौ दिहुनबाय बे कम्पानि बानायबाय नाथाय जों थाबनो मोनफैनो हानाय गारियाव जों फैनो हाबाय दा बेबायदि बे जाय बेसेबां बे खामानिखौ मावनायाव बेसेबांबा सहायनांदों बियो खस्थ' जानांदों जानायल' दिहुननानै बियो साक्सेस जादों आरो जोंबो साक्सेस जाफादों सहायनांदों बियो बेबायदि जोङो सहायनानै खामानि मावनांगोन बैसोमुथि बायदि जों सहाय सुला जानांगोन आरो जोङो साफा जोङो माने गाव माने जिउ खुंनायजों लोगोसे गुबुनखौबो राहा होनाय जों बेबायदि जानांगोन आरो बिगियानखौसो लानांगोन होननानै बुंदों आलारि बाथिजों बे गियानखौसो सोलियोबिदों आलारि बाथि फोजोंनानै बै सिजौ गुदिनि बोराइ बाथौनो बुंबाय थादों बे बैसोमुथि बायदि गियानखौ आंनो हो जों बिना लानो रोङाब्लाबो बे 12 राजायाव खुलुमोब्ला बे गियानखौ बिदों
बिनि उनाव बाथ्रा मोनसे बुंबावदों बिनि उनाव दै हानि सायाव दै दङ दैया गोथार अर्थात गोजोन जों गोजोन आरो गावखौ गोथार बे लामाजों लाखिनांगोन होनना बुंदों।